Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ चिरां जिल्ला भारत भुटान सीमानि दादगिरि मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवबाय बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बारग' एनडि थामहिनबा बिटिसिनि एमसिएलए बि सावरायग्रा बिथाङा बे पिकनिक स्पटखौ फिथा हानानै बेखेवनो मोननायखौ गोजोननाय फोरमायो बि सावरायग्रा बिथाङा दिनै फुंनि समाव आसामाव बांग्रिङा मावग्लुंलाङो आसामनि तेजपुराव दिनै फुङाव 3.7 रिक्टार स्केलनि बांग्रिङा मावग्लुंलांदों नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला तेजपुराव दिनै फुंनि 10:19 समाव 3.7 रिक्टार स्केलनि बांग्रिङा मावग्लुंलाङो बे बांग्रिं मावग्लुंनायाव रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जायाखै उफ्रा बिसायख'थिया जोबनानै फिथाइखौबो फोसावखांबाय नाथाय बिजेपि UPPL मित्र ज'टनि आखायाव जेननाय बेरेखा दोलोफोरा जेननायखौ मानिना लायाखै आरो बेनि सायाव बायदिसिना बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनदों एमएलए अखिल गगैया बिजेपि UPPL मित्र ज'टनि देरहानायनि सायाव बिबुंथि लाखियो बिजेपिया 50 कोटी रांनि भट बायदों बिजेपिया EVM मेसिन टेम्पारिं खालामनानैसो बिजेपिया देरहादों होनना एमएलए अखिल गगैया बिबुंथि लाखियो अयनाय खालामदों बिजेपिया गोहो आरो रांनि बोलो बाहायनानैसो देरहादों बिजेपिया होननाबो बुंथिबावो बिथाङा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय मागुरमारियाव थांनाय 31 अक्ट'बर खालाराव मिरु UPPL दोलोनि नेहाथारि खनसुर आली मुंनि सासे ठिकादारा 15 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि गोख्रों अजद थिखारदों मिरु UPPL दोलोनि नेहाथारि खनसुर आली मुंनि सासे ठिकादारा मागुरमारियाव लामानि खामानि मावबाय थानाय समाव गंसे नखराव दै लोंनो हाबफैना रावबो गैयै समाव उन्दै हिनजावसाखौ जरजोलोमै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन हिनजावसानि नखरनि सोद्रोमाफोरा जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव मिरु UPPL दोलोनि नेहाथारि खनसुर आलीनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव थांनाय 2 नबेम्बराव गसर थिसनो होनना मिथिनो मोननाय जादों गुवाहाटीयाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय पानबाजार रेल लामा कल'नियाव दिनै फुङाव अर खामनानै गोबां न'साफोरा सेवहांगार जायो अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथायसालियाव फैनानै अरखौ खोमोरो बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै ओनसोलनि थागिबिफोरा फोरमायनाय बादिब्ला सर्ट सार्किटनि जाहोनाव बे अरा खामो बे अर खामनाय जाथायाव रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जायाखै दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।